Apple, mango, banana, grape, orange. Apple, mango, banana, grape, orange. She's an apple muffin. She's an apple muffin. I must it. Yeah! Okay. Ardila, like. Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Telling lies, no, Papa. Open your mouth, ha, ha, ha. Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Up above the why so high, like a diamond in the sky. One, two, three, go. Hi. Yes. Sabai जोंनिया सिंचान सिगुरबाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दानस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो साथामजों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना न' हिमानसिखौबो ब्लग भिडिअआव नुया बिराद गोबाव जाबायमोन आंबो भिडिअ बानायिखायनो हिमानसिखौबो नुनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय नै हिमानसिया एसे सिख्ला फिसा जालायलायबाय स्कुलावबो थांलायलायबाय न' हिमानसि न' ओमफ्राय दिनै बोथोरा अखा बोथोर आरो जेरावबोथ' थांनोबोथ' जाखाला न'आवनो थानानै दसे जिरायथ'नो मोननैसो नोंथांमोननिनो कुइसननि एन्सार हरनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना ओमफ्राय न'आवहाय जोङो दा जेबोथ' खालामसो आं ओरैनो मा खालामगोन बेफोरखौबो हायोबा एसे भिडिअ बानायनानै देखायलांगोन आरोना ना हिमानसि नै आबैया बहाबा थांबाय आबैखौ बाय ना बाय जाबाय आबैया खोनाखाबाय ओमफ्राय गोबाङानो मिथिबाय जोंनि गुड निउसखौ मिथिनानै बहुत मानसियानो बहुत मोजां कमेन्ट हरदों आरोना न' जोंनो जोंनि मोजांनि थाखाय बिराद मोजां कमेन्ट हरदों नायख'हायि कमेन्ट हरदों नाथायबा मबाइलबो नायबाय थानोबो एसे बानाय मोनो नालाय ओमफ्राय रिप्लाइ रावनोबो हरनाय जायाखै आरोना आङो लिरनानै बेबायदिनो भिडिअ बानायबा मोनसे मोननै एन्सार होलांबाय थांसै होननानैनो रिप्लाइ हरनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय दायो माखौ एन्सार होगोन आङो माखौ गोसोआव फैग्रोदो बेखौनो एन्सार होगोन आरोना सोरबा बहुत मानसियानो आंखौ सानदोंमोन आरो नोंथांमोनाबो सोरबा सानदो जानो हागौ आंथ' प्रेगनेन्सि जायामोन नालाय बोरै जासनलांबाय ओमफ्राय दा बेखौ गोबाङानो IVF खालामबाय नामा होननानै सानदोंमोन आरोना जों सिगाङावलाय सानदोंमोन साननाया जाथाराबा लास्ट समावहाय बेबायदिनो खालामगोन होननानै सानदोंमोन नाथायबा जोङो बेसेबांसिम सहैयालासिनो जोंनि साननाया जाफुंग्रोबाय आरो ओमफ्राय दा जों IVF खालामाखै जोंना मा होनगोन नेचारेलसो आरोना बोरै इसोरनि बोर मोनबाय आरो नोंथांमोनाबो जोंनि थाखाय बहुत मोजां बोर बिना होबाय बै समाव लिरनाय कमेन्टफोरानो दासिमबो गोसोआव दङ आं नोंथांमोननि बोर बिना होनायखौ लानानैनो माने गोसोखौ हमथानो दावगालांबाय थाबाय गोबां बायदिसिना भिडिअ बानायलांबाय रिल्स बानायलांबाय मोसानाय मानाय बहुदानो बुंहरदोंमोन बुंनायालाय गथ'खाङा माया बेबायदि मोसाबाय थानोसै मानसि बेफोरबायदिबो आरो बिदि बुंनाय मानायलाय बहुत थाखायो नालाय बिनि अनगायैबो बहुत बायदिसिना सोरबालाय मोजांबो बुङो सोरबा गाज्रिबो बुङो अब्लाबो बेफोरखौ दिनै बावगारजोब्बाय आरोना मानसिफोरा रावबो इदि गथ'खांनो होनबानो खांनो हाखाया नालाय बयहाबो मोनसे सम थायो जेब्ला सम जायो अब्ला गासैबो जालांजोबो आरोना इसोर होनाय सम थायो बे समखौ नेनानै थाब्लानो गासैबो जालाङो आरोना नंगौ ओमफ्राय दा जोङो IVF खालामाखै नालाय बेखौनो खोन्थाहरनो होननानै एसे जिरायथ'थ' भिडिअ बानायनाय जाबाय आरोना ओमफ्राय
कुइसनाथ' बहुद दङ दंनाया नायफिनबासो गोसोआव फैगोन आङो नायख'हायि कमेन्ट दङ नोंथांमोना जोंनि थाखाय बिराद मोजां मोजां आर'ज गाबनानै होबावदों आरोबाव जोंनि गोसोनि साननाया एकदम पुरा जाफुंजोबथों होननानै आरो नोंथांमोनाबो बहुदानो जोंनि गुड निउसखौ खोनानानै बहुदानो गोजोननाय मोन्दों होननानै बुंदों आरोना जोंबो बहुद गोजोननाय मोन्दों मुतुआ माखौबा बुंगोन नामाथाय आं हारसिं मिटिंआव बुंनाय बायदि बुंबाय थादों दे मुतु मायाबा बुङोबा बुं गासिबोथ' नोंथांमोननि बोर सास्रिनाय आरो इसोरनि सिम माने आर'ज गाबना होनायनिनो फिथाइ जोंबो माने गोबांथार मानसिया जोंखौ बुजायहरबाय नालाय गोसोखौ हमथा आरो स्पेसियेलि जोंहा आब' बारसारानि बसुमतारी बिराद बुजायदों आरोना बे आब'आबो ओम प्रकाश आदानि बाजै बिथाङाबो जोंखौ बरमायाव लोगो मोननानै माने नैबेखौ अनजिखौ माने बहुद बुजायबाय आरो कन्टेक्टआबो दंखायो नालाय गेजेर गेजेर रायलायहरबाय थायो आरो आब' कमला सिंगारा गुवाहाटी सारियालि सिंगार बिथांमोना बहुद माने रायलायनानै माने जोंखौ बुजायहरदों धर्ज था सम जायोबानो गासिबो जालांजोबगोन होननानै इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनानै दा बिसोरनि एडभाइस आरो नोंथांमोननि आर'ज बेबायदिनो माने जाफुंबायखौनो होननांसिगोन आरोना दा बेखायनो बयनिसिमबो माने जोंनिफ्राय माने साबायखर बावनाय थाबाय आरो बेनि थाखाय फिन खनसेबाव जोंहाबो माने फोथायनाय दंखायोमोन सानसेबाबो जोंनि साननाया जाफुंगोन होननानै फोथायनाय दंमोन हाजारखि जों नायजाबाबो डक्टर अजा बहुद नायजाबाबो जोंखौ रावबो नोंसोर गथ' मोना होननानैबो बुंफेरखायाखै नालाय मोनगोन धर्ज हम बयहाबो सम थायो जेखि जाया नोंसोरो मोनगोन बिदि होननानै बुंबाय थायोमोन आरोना बेखायनो जोंबो फोथायनाय दंखायोमोन सानसेबाबो जोंनि साननाया जाफुंगोन होननानै फोथायनाय दंमोन आरोना ओमफ्रायथ' नै दा जोङो मा होनगोन प्रेगनेन्सियाथ' जाबायानोसै आरो सम दंबावो आरोना बेबिया बे बुहुमाव मोनफैनो थाखाय सम दंबावो बेखौ लासै लासैनो खोन्थालांबाय थागोन ओमफ्राय दा एसे सम दंबावो बांद्राय गैला एसे सम दंबावो आरो ओमफ्राय दा मोनसे बुस्थु देखायनोसै आङो नोंथांमोननो बे मोनसे बुस्थुआनो जाहैबाय प्रेगा निउस ना मामोनलाय फार्स्ट टेस्ट खालामनायखौ दोनदों आरो नोंथांमोननो देखायनोसै दोनबाय नालाय देखायनोसै आरोना मा बुंगोन मा थागोन जालायलाङो लाजिनोबो ओंखारो अब्लाबो नोंथांमोनाबो सोरबा सोरबा बुंहरदों नालाय बिदिनो ब्लग भिडिअ लाबाय था शेयार खालामबाय था जेसेबां हायो एसेबांनो बेफोरबायदि आरो ओमफ्राय सोरबा सोरबा एसे दुखुबो खालामहरदों माने सोरनाबा माने आं बायदि प्रब्लेमाव गोग्लैनाय बहुत मानसि दङ नालाय बै समावबो आं मोनथिखादों ओमफ्राय सोरनाबा बिदिनो दासिमबो जाग'वाखै नोंथांमोना दुखु खालामदों आरोना सोरबा आब'निया जाग'बाय आंना जाग'वाखै माबोरै जानाय मानाय बेफोरबायदि आरोना नोंथांमोनाबो जेबो टेनसन खालामनाङा सिन्था खालामनाङा बयहाबो बेफोरबायदि जानायनि मोनसे टाइम थाखायो नोंथांमोननोबो टाइम होनानै दोनदों बे टाइमखौ नेनानै थाबानो जाबाय जागोन आरो नोंथांमोनाबो प्रेगनेन्सि जागोन लासै लासैनो जों बयबो जागोन आरोना ओमफ्राय नै प्रेगनेन्सिया जों फार्स्ट टेस्ट खालामनाया बबे मोनसेयामोनथाय जायखिजाया मोननै टेस्ट खालामदों आरो जोङो मोनसेखौ मोनायाव खालामनाय आरोना टेस्टखौ मोना समाव ओरैनो नायलाबायनाय आङो बिराद गेस जाबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय गेस जाबाय थानायखाय मानोथो गेस जाबाय थाखो ओंखामबो जानो हाया मानो हाया बिदि होननानै आंथ' बिदि प्रेगनेन्सि जाफेरखायामोन नालाय ओमफ्राय आं गावखौनो गाव बिदि जादों ना मादो जेबो पात्ताबो गैयामोन ओमफ्राय ओरैनो टेस्ट खालामना नायनाय आरोना ओमफ्राय बे टेस्ट खालामनायावनो जोंना फार्स्टआवनो मबाइलाव नुनाय नंलादां फट'आ दङ फट'खौ देखायनानैसै फार्स्टआवनो मोननै सिन ओंखारबाय आरोना दाथिनो गोजानो ओमफ्रायथ' मोननै सिन ओंखारबाथ' मा होनगोन पजिटिभ ओंखारो नालाय पजिटिभ जायो नालाय ओमफ्राय आसुरित जाबाय आरो जों सानदों मुदाबा आंबो नंगौना नङा बेलाय होननानै ओमफ्राय आं फोथायथारा आरो
ओमफ्राय नंथारा बियो होननानै ओमफ्राय थाबाय थानानै ओमफ्राय आरो साननैसो थानानै जोङो मोनसे नायबावबाय मोनसेयाबो एखे बेबायदिनो दाथि मोननैबो ओमफ्राय मा एखे देखायबाय थाखो जों डक्टरनियावनो नायजानांसिगोन होननानै जोङो साननैसो थानानै डक्टरनियाव थांबाला डक्टराबो खोन्थाबाय आरोना पजिटिभ जाबाय होननानै खोन्थाबाय अब्लासो एसे फोथायनाय थाबाय आरोना आङो ओमफ्राय बिदिनो जालांबाय ओमफ्राय मा बुंगोन मा थागोन जासिबाय आङो लाजिनोबो ओंखारो आङो खिथाबाय थानो इदि देहा समाव बारा थाबबो रायज्लायनो हायाना जि मेंखायो देहाफोरा एसे गिलिर जायो नालाय ग्रोब रायज्लायनांगौ जायो आरो ओमफ्राय जि गरम जायो दाथ' नै बोथोराव अखा बोथोरबाबो बिराद गरम गरमदोंना गरमाखै मिथिया खिन्थु आं बिराद गरम जादों आरो गासैबो बुंखायो बिदि देहायाव गरम जायो होननानै अबेसे नंगौ नंनाया गरमानो जामारो ओमफ्राय आरो सोरबाफोर माबा कुइसनफोर खालामबावनो गोसोबा बिदिनो खालामलांबाय था आंबो गोसोखाङै एन्सार होलांबाय थागोन ओमफ्राय दा आङो न'आवसो दंहैयोमोन नैबे मुथुलाहानाव बोरायाव बे न' बोराय जासिगोन न'बोराया जाहैनायासो जागोन ओमफ्राय नैबे न' गोदानाव फैनाया बारा गोबाव जायाखै सानसेल'सो जादों आरो ओमफ्राय दा रुमखौबो जाहा मुथुआ हिन्जाव गोदान लाबोगोन बायदि साफा खालामनानै दोनदों बहुद बायदिसिना सोलायनानै दोनदों जोंहाथ' माबाया टाइल्सआ माबानिसो नालाय प्लास्टिकनिसो नालाय प्लास्टिकनि टाइल्सआनो मोजां गोसोबायदि सोलायबाय थानो हायो ना लोगोफोर ओमफ्राय आं फैसिगोनखाय जाहा मुथा प्लास्टिकनि टाइल्सखौ सोलायबाय ओमफ्राय खिरखिनि पर्दा जि सोलायबाय दरजानि पर्दा जि सोलायबाय आलनाफोरखौबो माथिबा दोनहैबाय ओमफ्राय बिदिनो बहुद साजायनानै दोनबाय बायदिसिना एसे गोदान मोनबाय आरोना रुमखौ गोदान खालामनानै दोनबाय ओमफ्राय गावखौनो गाव हिन्जाव गोदान लाबोनाय साइज मोनलायलायदो आरो आङो गोदान मोननानै ओमफ्राय मोनसे खोथा बुंबावनोसै आं लास्टआवहाय आङो बिराद रिल्स बानायोमोन ना मोसानाय मानाय ओमफ्रायथ' आं रिल्सखौथ' दा बानायखाथाराखै जायफोरा आंनि इउटुबनि साबस्क्राइबार नोंथांमोना नुखादों आं रिल्सबो होखायाखै ओमफ्राय आंहा फेसबुक पेजबो दं नालाय दा फेसबुक पेजआ 100K जाहां जागासिनो 86K जाबाय ओमफ्राय बेयाव आङो माबाखौ भिडिअखौ होबाय थादों आरोना बिदि देहा समाव बानायनो हायाबाबो बै सिगाङाव बानायनाय इउटुबाव बानायनानै दोननाय बेखौनो होबाय थादों फेसबुक पेजफोरावहाय भिडिअफोरखौ डाबल होबाबो नायो ओमफ्राय आंना मोनसे भिडिअआनो खननै बिदि होफ्रामजाजोब्बाय आरो ओमफ्राय दा होबाय थानायानो जादों सोरबा ओरैबायदिबो कमेन्ट हरदों आरो जोंनि गुड निउसखौ खोनानानै आब' नोङो बेफोरबायदि मोसाबाय थानो नांला एसे रेस्ट लादो होननानै कमेन्ट हरदों नाथायबा आङो बिदि देहा समाव जेबो मोसानाय मानाय भिडिअबो बानायखायाखै जाखिनि भिडिअ होदों बेखिनि भिडिअफोरा बै सिगां बानायनाय गोजाखासोमोन आरो ओमफ्राय सोरबा नुवाखै नालाय बिनिखायनो गोदान दां होननाबो साननो हागौ आरो ओमफ्राय फेसबुकआव मेसेन्जाराव सोरबा मेसेजखौ हरबाय थादों आंनो आं मेसेजखौ नुयो खिन्थु गोरलैलायबासो रिप्लाइखौनो हरनो हाया आरो ओरैबायदि जाहैबाय मानोबा माबाया आंना फेसबुकनि मेसेन्जारा मेसेज फायबाला नुजागोन ओमफ्राय नायबाथाय माबा देखायो आरो ब्लक देखायो नुजास्राया ओमफ्राय लिरनोबो हाला मानोबो हाला मात्र आं नायनोल' हागोन रिप्लाइ हरनो हाला बेफोरबायदि आरो बिनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर आंखौ माबा कुइसन खालामनोबा माबायावसो मोनसिगोन आरो आंखौ इउटुबावसो मोनसिगोन सिगाङावथ' आंनो बुंनानै लादोंमोन सोरबाफोर आंखौ माबाफोर कुइसन खालामहरनोबा मानोबा फेसबुक पेज दङ फेसबुकबो दङ बेयावहाय मेसेन्जाराव मेसेज खालामबानो मोनगोन होननानै आं बुंनानै लादोंमोन नाथायबा मेसेन्जारा आंना मेसेजल' नायजायो आं रिप्लाइ हरजाला बेबायदि जानानै दं आरो मा खालामनांगौथाय आंबो मिथिलायलाङा बारा खर'आवबो सोआखै नालाय बेफोरखौ बेनिखायनो खालामनाय जायाखै बेखायनो
जायफोरा आंनि मेसेन्जाराव मेसेज हरदों नोंथांमोना रिप्लाइ मोनाबा अननानै गाज्रि मोननो नाङा आरो आमुका रौतायाव थांदोंमोन रौतायाव थांनानै आं चावमिन जानो लुबैदों होननायखाय साव लाना फैदो आरोना न' बेखौबो जों ज'हैनो थोरसि गंसेयावनो जानोसै न' मा लगायदो मुतु मा लगायदो आंनि फेभरेट चिकेन ना खालि जायाखै ना खालिथ' जायाखै गोलैगोनसो ना मागोनसो ना गोलैया दा खालि जायाखै दा नै इथिबो सासे लांटं इथि साथाम ललिपप ना मा नागिरदों इमान मोजां ना मिनिनायफोरा आं इखो मारै होदो मिथिगौ ओमफ्राय इखो फट'खौ आंसो इडिट खालामदो नालाय बे फट'खौ ओमफ्रायो जिंनिया मिसिबनाय गेजेरनिया नायनाय इदि होना होदो आरोना नै आं 지리하게 잘하구나. 손을 안 하고 생각해요. 아이고 근데 나만. 내가 지금 고수 하나 탐풍 좀 한다고. 탐풍 되나 보나. Thằng nào 탕낭랑. 탕낭랑 nó thay đấy. Sao bài thằng thay đấy? Sao mấy thằng đang chơi nó? 안 그래 가끔 Ăn chưa? Ăn nó cười cho nó vậy. Cái gì? nhiệt cứ nước này chút xèo ấy mà cái chúng tàn xin cái sầu nữa là đấy cứ ba bình tĩnh Ai là nó? Bên nhà ai là nó ra đấy? được anu sao chúng ta Khi mà chị à, bây giờ lấy bài anh chị lời, khi mà chị kia ra mà nói cho anh chị